नागिरथाय आं मैगं फाननो फैदोंमोनहाय हाय नै लाव बिजौहाय लाव बिजौ नाहाय नाङा बैथिं थाङैथि आबै लाखिहाय लाव बिजौ माबा लाबदां लाव बिजौखौनो लाखि गैया मैगंखौनो नागिरना मोना दानिया न'बो बिराद खस्थ' सोलिना दङहाय हौवाया बिसिनाव गुलना दङ बेफोरखौनो फानथिं जादोहाय आबै लाखिहाय नाहाय नाङा आबै दा लकडाउननि रांबो गैया ओइथिं थां ओइथिं दे आबै थाथ' दे होमबा आबैथिंनो गिदिंना फैनोसै आं दे आबै दे थां hablahay ang hab di ba pơi nang sandung nang ade jaga de bahasa oh bayo sao oh mami kong lap dia bo lau bisu lap demen hai laki hai abo laki nang udah mai laki de malai oh bilang kosto sulina doang sentin sembe megong ku mende laki hai abo laki aja dia ada pista kamu tha laki nang udah mama जानबो बारायसै दे लाखि होमबा लाखिबा बोराय माथो लाय बिलाय बिलाय गोरलै दंसि गोरलै आयौ बोराय इमान दाम बिनो जागोनहाय masang बेखौनो मोननो थाङा आजिखालि मादों बालाय आब'आ 20 टाका मुथा होदो दे 20 टाका 15 टाका ला होमबा थाङा 20 टाका मुथानो होथारगोन आं 20 टाका हर होमबा मान बोराय 20 टाका होजाथारामोन आरो बियो जागोन दे लाखिथार आजिखालि मोननो थांला मैगं थाइगंफोरखौ फैसाखौ लायनाय मानो लायनि न' बेखौबो लांखा खामनो लाबो दे रांखाबो माबा लाबो राङा नेबाय थानो हाया आब'आ आब'लाय मा खबर होनबालाय दिनैसो फैदों बिदिनो जाथारलाहाय आंनि खबरा मोजां नंथाराहाय न' एखेबारे गाज्रिथार हौवाया बिसिनाव गोलैना दङ बिसिनाव गोलैना दङ बेमार आजार जाना दङ दायो मैगं थाइगंखौनो फाननानै थाव संख्रि बायना जादों एखे खस्थ' जादों सोलि न' मादै फैसाया दे मासा होखो माय जौसे होदो आब' नांला दे ना माय माबा प्रब्लेम थारनो न'आव दे जागोन दे होमबा जागोन है जेबो नङा दे आब' इदि खालामनाङा न'आव माबा प्रब्लेम थारनो माय माहाय फैसासो हरनांगौमोन बेफोरदिफोरनो फैसायानो दा आरो जोंहा दे थांसै मान सानह' माबाहाय माय आं मोनसे खोथा लाना फैदो माहाय आबै मा हे माय मा ओइ जावलि माहाना मेगन जि मैगं फानसोदो मैगं फानना एकदमबारे रांफोरा खामायसोदो बहा नोंलाय बोरै मिथिगौ दे आंनियावबो फैनायमोन फैना आंखौबो जासिदोंमोन आं होनबाय नांलाय इफोरखो होनदो आङो नै माहाजोननि माहानिबो फानदो फाननाबो फानसोदो सानोबो थांलायलायदो बियो एकदमबारे बियो र' लाव बिजौ फानि माहाजोन जादोथ' आं नायबाय थांबो थास' फानि बिनि करि सारि गुन माहाजोन जाना दिन्थिगोन आं बिखौ नायबाय थाखालाय दे नायबाय थाखा बिखौहाय आं खबरफोरखौ लाबोबाय थागोन दे नों बिदिनो आबै खबरफोरखौ होबाय थादे बे जावलेया मा खालामो बे सिप्रा जावलेया जागोन दे होबाय था आंखौ माहाय जानो होबानो जाबाय दे माहाय दे मा मालाबा ओंखाम जानो फैबानो जाबाय रा आं थाखा होनो हाया रां गैया आंनाव नायबाय थाबै बियो मैगं फानि लाव बिजौ फानि माहाजोन जादों ना आंबो थास' फानि माहाजोन जाखागोन आं जुदि थास' फाननानै माहाजोन जानो हायाना आं थास' बिलाइयाव फासिनानै थेखागोन नायबाय थाबाय नोङो मोना माइ दोननो मोना मानो मोना बे माहाजोन जानो हाबा आंबो हाखानांगोन दे माइ हागोन हायाबाथाय थास' बिलाइयाव नांखागोन आङो दे बाय जागोन दे थाथ' दे आबै दे थां दे बिदिनो खबरफोरखौ होबाय थादे जागोन दे माइ जागोन दे आबै दे थांसै दा थांदो मालाय मैगं फानि माहाजोन जाजोब्बाय आंबो दिन्थिगोन सोर बिदि मोना आंखौ दिनै जावखांनाय बिखौ आंनि नामा बिदिनो जावले नंखाथारला सोर बुंदोहाय मा बुंखो
เอากระทะมาไปให้หมดไปทุกไหนบาดทุกทางนะไปนี่ที่มาเป็นขมาว่าซิปซันเดือดทุกไหนทางนะไปนี่ซื้อมาข้างเดือดถูกที่ซิปลังขลานี่ปีเรานะไปขันถูกขันจะถูกขัดกระบายคือเลือดอะไรฟังเถอะเอามาเว้ยที่ไม่ที่มาประเทศจะไปเออตานิสลามที่นี่ที่มาหน้าทางขาต่างไปถูกถูกกามาทางซื้อบีบีที่ขลังนาเกลังเด้อตาไปไหนตึ้งไปบูดดักเลยบอกสมาตึ้งเลยเสียไปจำนาซื้อเสียขลังนาเกลังไปได้สิไล มาไล่เสาเล่ Kalau bila aku keses kau nak buat dah le. Tu nak buat. Hai mahai. Ha? Ang dak le bukan hai nung. Bila ma, dia bila ke mana? Bapa kan lu hai nung mai. Dak le bila ke dan nak lang ne mate ki melek sia sia lang bai thad. Ma tu ni ma tu ma nung sang di ha ke lang hai nung lang mai. Ki ma ke bai na den dang sala dak le sala. Ha ke tu bai na den bai ni ki ma ke bai kha bai mate ki me ana mate. Ki ma ni mote ne gila mate ki ni la. Ki ma su ba, ki ma su ra mate ke la bai tha. Ang le dak le su thad la den bai ba nak lang den. Bai nak lang den bai bai. Bere ni sai pas bai hai den. Ni na bai khana ni sala.
जानो ओंखामफोरखौबो माहाय माहाय जाबाय गोदै गथा बायदि जानाङा मिथिबाय आरो गस्लाफोरखौबो गोदान गोदान गाना फुरना फुरना माने बेसां माहाजोन जादों नुवाखै नामा आंनि खोथा लानानै खाम दे मैना जागोन दे आयै आब' न' दंना गैया हौ सोर फैखोहाय थु मैना थु नि जानायखाय बोसोर बायदि खालि थु जानायखौ मोजां मोनफैबाय थायो खालि जानायखौबो खालि टिंजों जानायखौ फैबाय थागोन खालि आब' मानो खारखोमा लांखां माबा लांफैदोंमोनहाय बेयावनोखौ हाय सोर नुबाय बायबा बिगोर जानाय खालामनासो फैदों सोर ए नोंसोर फै आगै फै ज'हाय फै आगै फै माहाय आब' सिनि लांफैदोंमोन ए सिनि दिनै गैयाहाय जोंहानो आं नोंसानिफ्राय सोलाय थांना नायदोंमोन दङमोनबा जोंहानो सिनियानो गैथारा जोंहानोबो सिनि गैया दासो लांफैदोंमोन आङो सिनि दंबायबाय नामा नोङो नंगौ नामा सिनियानो गैया जोंहानोखौ आरो सिनियानो गैथारा बहानिफ्राय फैगोन नोंसासो साहा बिलाइ होनाय दङबा आंनो हर किरपिनि थैब्ला रांफोरबो लांखागोन माहाजोनफोरखौ हा साला मान किरपिनि लुबिया हाय मा बुंदोहाय नोङो हा बुंदों
빨리 언나네 여러분 쌤 เธอนี่ใครชื่อคือดือหน้าเธอนี่ใครชื่อดือนัวมันดูเกียร์บ้านซึ่งนิสนาจะไหนบ้านเธอนึงแอคตาบุคคลในนัวมันคือกูซีในนี่เพื่อนในนัวมันดาคิดมาซึ่งจะไหนที่พาติดดาคิดไปเดียว 앙커 비풀바이디 마하즈니 마바바비니 타부나리아 뭐 아그 가운이 하여튼 어거거나 타네 가이서 비키니가 왜 후이나 하드먼 이선이바이디 비풀바이디 나이 낭레니 포랑 타네 방구이나 하네 어머니 비바이 동민티바이 เอ๊ะนุก 아이 그냥 가나를 세바 엔트라스야 아유 사리스 왜 세방 라지야 사니진 싸울라 비타이어 참프레버 ซึ่งอันนี้นี่คือเสื้อผ้า 아바이 뭔데는 거 아이 뭔데네 아이 뭔데 그만 어이 나만 멜라 뭐야 뭐 아이 미나 아이 사셔볼래 아유 대글레레 맞좀 뭐 있으면 자트락나 봐 아유 타소크라브 브라이 자트바이 탈라노 아이 내 말은 파이는 거 하야 가라 달란 집에 더 액터블 달란 저 따판 팀에 가는 이 상어는 매바이디 아야 뭐 얘는 스닉 따블 끌러 가려고 하는데 하이 마산다 미란 따라니 집에 프리야 미란타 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 마산다 아 베니 하야 보면 있으래 마산네 베 누나니 비디 누나리 마산네 ปีนี่นะมันนึกชื่อมาปีปี 아야 보면 니스레 베부리 니 따라나니 나래 곰래 가면 되는 거 하이 베티니 동어 가본 그야 가본 느낌 하고 티니 하고 난 너가 티니 보라 kuna 동어 피샤부 거그 베스레 보라 nhau nơi bé mai mùng ni s나네 만 무대 거 터퍼라네 동어 너가 티니 디스탑 문에나 니스부 마이 부지 나고 삼크림 법 비프바이 나래 홈라이 바사야 농아 โอ้ให้จักกัน जों जेने कुवा दा गावनि हाथिङाव माबा जाना थानाय करे निसो बेफोरबायदि मोजां लामायाव फैनो हादों जोंबोथ' बिदिमोन मोनसे समाव जोङो बुजिनाय कारनैसो बिदि फैदों थावदों बालाय थावदों माखौ बिदि दैदों नै